सासे बर' सिख्लासा गथ'आ मबाइल नायबाय थानाय समावनो हारसिंनो अबथिरायै जिउ गोमादों। प्रियंका बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोन सिख्लासा गथ'आ 10 थाखोआव फरायगासिनो दंमोन। दा बे बिसनियाव ना मायाव मबाइल नायदों बेखौ मिथिया। जायखिजाया निउसाव फोसावनाय बायदिब्ला प्रियंका बसुमतारीया मबाइल नायबाय थानाय समावनो हरखाबै जिउ गोमादों। आसरित! मबाइल नायबाय थायोब्ला सांग्रां जा। मबाइलजों गोबां सुबुङा गावनि जिउखौ फोजोबनांगौ जाबाय। मबाइल नायबाय थानायावनो सासे बर' सिख्लासा गथ' जायबा 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन, बे सिख्लासा गथ'आ जिउ गोमादों। नाथाय मबाइल नायनायावनो बोरैहाय जिउ गोमाखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। खुलुमबाय, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै कालि फुजा एबा दिवाली, बयनिसिमबो हेपि दिवाली। अब्ला जों दिनै बेखौनो सावरायगोन। मोनसे दुखुनांथाव खौराङा सोराङाव फैदों। बे खौराङा जोंहा सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय। सनितपुर डिस्ट्रिक्टआव सासे बर' सिख्लासा गथ' जेब्ला 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन, थरायना प्रियंका बसुमतारी, बिथाङा मबाइलखौ नायबाय थानाय समावनो हरखाब जिउ गोमादों होननानै निउस पर्टेलनि गेजेराव फोसावनाय जादों। आरो बे निउसखौ जोंहा गहपुरनि लजाल' मोनसे निउस इउनाइटेड निउसआ फोसावनाय जादों। मोनसे दुखुनांथाव खौरां बे लिरदों। मोनसे दुखुनांथाव खौरां सनितपुर जिल्लानि गहपुर हालामनि सिङाव थानाय 1 नं दमनपुर गामिनि गजेन बसुमतारी बिथां आरो समिला बसुमतारी बिथांजोनि फिसाजो प्रियंका बसुमतारीया मबाइल नायबाय थानाय समावनो हरखाब जिउ गोमादों। प्रियंका बसुमतारीया 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन। दा बे प्रियंका बसुमतारीया बोरैहाय जिउ गोमाखो मबाइल नायबाय थानायावनो, बेनि गुबै जाहोनखौ मिथिनो मोननाय जायाखै। दा बेनिखायनो नोंथांमोना मबाइल नायबाय थायोब्ला सांग्रां जाबानो जाबाय। जानो हागौ मबाइलनि माबा मोनसे भाइरास हाबदों, बा माबा मोनसे जानो हागौ। मबाइलजों थैयाखैबो जानो हागौ, बा मोनसे देहानि जेंनाजोंबो थैनो हागौ। बेखौ जों बुंस'नो हाया। बेखौ डक्टरा जेब्ला पस्टमर्टेम खालामगोन अब्लासो मिथिगोन। नोंथाङा नुखांबाय जानांगौ, नैबेनो जाबाय प्रियंका बसुमतारी। प्रियंका बसुमतारीया मर्दान पाब्लिक सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायगासिनो दंमोन। 12 थाखोआव फरायगासिनो दंमोन। दा बे प्रियंका बसुमतारीया अबथिरायै जिउ गोमानांगौ जाबाय। दा गोबां साननो गोनां। दा बेनिखायनो जाय बिथांमोना मबाइलजों थायो बिथांमोना साबधान जाबानो जाबाय। मबाइलजों जायफोरा हरसे थोलो गाहाम थायो, सानसे गाहाम थायो, बिथांमोना साबधान जाबानो जाबाय। दा बिथाङा मबाइलजोंसो थैखो ना माजोंसो थैखो बेखौ उननि समावसो मिथिसिगोन। जेब्ला आपडेट मोनो अब्ला नोंथांमोननो फोसावनाय जागोन। दा बे दिवालीनि समाव गोबां दावराव जागासिनो दं बायरावबो। दा जुदि नोंथांना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। लाइक खालामा नोंथांमोननि गोसो, जायखिजाया आं बेखौ फोसावनाय जाबाय। बे मोनसे जोबोर दुखुनांथाव खौरां। आं आसा खालामो बे प्रियंका बसुमतारी बिनानावनि जिउआ सोरगोआव आलो गोजोन जायगा मोनहैथों। अब्ला लोगोफोर, दिनैनि माखासे भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ मोजां मोनदों भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय। आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनाखै, नोंथांमोननि गोसो, साबस्क्राइब खालामनो गोसो दं साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोननि गोसो। आरो बयनिसिमबो हेपि दिवाली बा कालि फुजा। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।